যতনা খুলুমখা তিনি 9 তারিখ জুন 2020 kahe saklaimung belai khena जों तिनवाना लाइजाब 4टा समय चीनी मन्त्रिसभा बैठक उनखा चीनी कैबिनेट मीटिंग अब जों डिटेल सालायखा तेबो जों साइमाखा अबन पहिला सिगां चीनी तिप्रा हास्तेव चीनी ताखु खरकसा लांमा चलांखा जों खोनाखा विश्वकुमार देबबर्मा बनि बयस 50 बो चाचू सुबलगढ़नी अब हेजामारा आदि ब्लॉक लाइगो सिमना बोतनी COVID-19 कोरोना भाइरस मंजागई बो थैलांखा आमनि बयसिं बलायखेने खा खामजाक तेवाना लाइजाक जों साइमाखा जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो त्रिपुराव तंमानि न फियाबा बनि बसला कमलजीत देबबर्मा बो बेंगलुरु पराय दङ बखरा छात्र बो बेंगलुरुनि फाइगो बो फाइगै बो नाव फाइमानि जों साइमाखा तेबो लास्ट सबनो जों नेगेटिव जों माखा फियाबा बो 3-4 दिन बा 5-6 दिन बो नाव तंखा आपरो बो कुनो पजिटिव माजेखो फियाव जों आबनो साइमाखा जे बो जखन बेंगलुरुनि फाइगै बनाव थां दङैखा आफ्रनो बनि फाइदे अब मानजाखाना परेव जों नुखा दिनै जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो किसा सरि दुर्बल जों साइमानो जों रिपर्ट माखा बो वाइसा स्ट्रोक बो अंजाक तै बो बनि किसा प्रब्लेम दङ बनि किसा रोगी जों अब मानजाखा आगे बनि रोगी दङ हाइपारटेंशन बो बो अंगै दङ अबंगै बनि हार्ट नि किसा प्रब्लेम दङ जों खोनाखा आबनि बागै जोंनि बो COVID-19 माजागै बो बनि लांमा चलांखा आबेलायखे वानामा संसा तेबेलायखे क्रिमा संसा आबनि बागै जोंनि सरकार तरफ থেকে जे जों जे घोषणा खाइमानि जों बनो रां रिनाय जोंनि सरकार हयते अब माननाय जे जोंनि सरकार दायजानि मते जों तब अब सानबसगो जोंनि हास्तेगो त्रिपुरा हास्तेगो जोंनि COVID-19 कोरोना भाइरस बेलाय बाराय दङ ताव जोंनि खबर माखा प्राय 840 हाय जोंनि पजिटिव केस माजा दङ अब सालब्रुंनो अब बाराय दङ आबनि बागै आं कयनाय जत्त जोंनि हास्तेनि ताखौ बुखरावनो तमा त्रिपुरा सातमा वानसा जों जे सरकारनि जे रुल थाइमानि नियम कानुन थाइमानि आबनि माने माथलायनाय ताफोनो जों साइमानो त्रिपुरा रायजोगो बेलायखोनो वानामा संसा तेबो जों खोनाखा तब गोबां मा जोंनि हातानि हास्ते तंनायाव जोंनि माइग्रेन्ट लेबाराव बा स्टुडेन्ट बर' फाइनानि नाय दङ जों दिनै सालायखा डिटेल सालायखा आबनि बागै ताम खायनाय खाया दिनै बनि बागै आं अबनो सानबसगो जत्तनो दिनै हास्तेनि बराव तमा वानसा तमा त्रिपुरासा जों जत्तनो जोंनि सरकारनि जे नियम कानुन जों माने माथलायनाय तै ससियेल डिस्टेन्स खाय माथलायनाय तैबो जों नुखा त्रिपुरा रायजोआव गोबां मा जोंनि हातानि बराव फाइमसिं फाइ दङ साबुं फाइ दङ केवल गारि बाय फाइयो केवल ट्रेन बाय फाइयो केवल फ्लाइट बाय फाइयो ओमफ्राय जों नुखा आबनबो जों बेलायगे सतर्कमा दंनाय बिसोर जोंनि पारावबो जों ताव फानो जों नुखा गोबां मा आं जों गुरिफोर नुगो जों बराव मास्क हेफाजागिया मास्क कामजागिया आबार जों नुयै दङ आबनि बागै आं कयनाय जत्तनो किसा सिनसियारलि किसा चेतना खामा दंनाय अजाराव बेलायखे जरा हामिया जों तैबो वानाय दङ ताबो जों गोबां मा डिस्ट्रिक्टआव जोंनि सरकारि भाबे जों जोंनि आइसोलेशन सेन्टार प्लास जोंनि COVID-19 नि हस्पिटालाव जों क्लक दङ आबो जों ताफानो जों साइमानो प्राय 1000 ऊपर जोंनि ताफानो जोंनि सीट दङ बेड दङ आफानो जों ताबो साब्रुं बाराय तमनि बागै आबो जों बेलाय वान लाइजा